Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै ब्लग भिडिअ लाबोबावनो सानबाय। नोंथांमोना ब्लगखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासे नायलांदो। दिनैथ' निउ इयार, बिनि थाखायनो नोंथांमोन बयनिसिमबो गोदान बोसोर निउ इयारनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नोंथांमोना सोर सोरा पार्टी जादों अन्नानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो। नै जोंहाबो नानिजों आंजों दुगैनानै निउ इयारनि एसे बेरायबाय। नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो। नै बिस्रा निउ इयारावनो माबा जिसो सोंदों। मैया हास्लाबाखैनो ओंखायनो दिनैबो नै दिनै निउ इयारावनो जि सोंबाय नोंसोरो बोसोरसे जि सोङै सोङै मोनजाबाय थासिगोन। बिदि बुङोना बिराद मोजां नै गामसा मा रं होनो बेखौ गोथांजों खान्थाल मादा गांबेसे दङ? 10 गान बिराद समायसिगोन देनां बैसागोआव गाननो। नै जोंहा मालायफ्रा पार्टि जानायनि दावराव, ओमफ्राय जोंहा नै ओरैनोसो बेरायगासिनो। मालायनि जानायखौसो दा नायहैनांसिगोन, बेदरफोरखौ खावै खावै जानो हायैफोरखौ। बिदिनि माबा मोनसे भिडिअ ओंखारखादोंना, दैमुजों जसनि मालायनि बेदरखौ जाहैगोन होनलायनाय। बेबायदि खालामसैब्रा जोंहाबो दा। ओरैनोथ' सामफ्रामबो न'आव बेदर जाबाय थाखायो, ओमफ्राय पार्टि जाबा एसे साबसिन मोनगौमोन खोमा आरो। दा मोनायाव नायनोसै जानाय जागोन ना जाया। जानाय जायोबा नोंथांमोना ब्लगनि गेजेरजों नुखागोन, नायलांबायल' था। जोङो बैहाय गामिनि गथ'फ्रा खाना जादों। नानिनि बिब'मोनहा बेखौ नायहैनो नागिरदों। बैहायबो मिउजिक दामलायनानै सोरबा जाफैबाय दां। र' आं देखायहरनो। नै बैयावबो सेंग्रा गथ'फ्रा प्लास्टिक खोबगासिनो पार्टि जानो। नै बैहाय जादों दां गामिनि। बक्स दामनाय खोनाफैबाय। दैलामाव जानो मोजां जायोना दा, दै रानबाय। नानि जोंहा सान्दुं गोसायाव मालाय जानायखौ नायनोसै। सान्दुङा दा गोसाद्रायना, सान्दुङा खामजोबसिगोन। न' बानायनाया जागोन ना जायाखै दाबो? न' बानायनाया जाबाय? र' नायनोसै। नै बे दै फिसाखौ बारलांनानै थांसै, गोग्लैबा गैलालै। र' नै खाना जानो न' बानायनायफ्रा बे गोजौआव खोबनो प्लास्टिक लाबोआखै नोंसोरो? सान्दुं गोसायाव खामथाबजोबसिगोन। बेदरखौ अबाव दोनदों बिसोरो? दा सैमाजों लांनानै थांजागोन बिसोरो। गोजौआव आलायनानै दोनथ' बेदरा। माखासेयालाय बोरो? बिसिनि खाना जानाय जायगाखौ नायखांबायलै, थांनोसै एफा सान्दुं गोसायाव ने आने। बाय बाय नुदो दे। बाय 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 होनबाय ने, थांसै। हमथा दे मोजाङै दे, गोलैगोन दे। आदौ एबार बैसोरनिखौ नाहरनोसैलाय, बै प्लास्टिक गोथां खोबनायखौ नाहरनोसैलाय। नै बिसनियाबो प्लास्टिक गोथां खोबलायबाय। जोंखौबो लांफै।
जोंबो जाफागोन फैद' नुलाय जोंखौबो लांफै नुलाय जोंखौबो लांफै जोंबो जानो नुलाय लांफैलायाखैलै मालायनि खाना जानायखौ नायै फैनानै बेयाव फैबाय नोंस्रालाय जायाखै बाजै जादों बैयाव साबैसे जादों साब्रै बोराय बुरै मोजांलै नोंसिनियानो ओइ फिसाफ्राबो लोगोफोर आङो बे गथ'फोरनि खाना जानायखौ नायनो फैबावबाय नोंथांमोनाबो नायदो माबायदि संनानै जादों बिसोरो उन्दैफोरा मिनिनोसो ओंखारबाय आंथ' नुनानै माबायदि संनानै जादों बिसोरो गथ'फ्रा आयु माथो 7 जनल' ने अबेयाव बिनो एफा बुरजा फैलाबायखो गोथाव संबाय खोमालै दा जानो हायिफोरखौ जालांनांगौलै बैयावलाय सोर बैयाव सोर माबा नोंसिनि बिफामोन बैयो हा नोंसिनि बिफामोन बेनो बैनो खोमा बेयो मा बुस्थु ओंखाम ना ओंख्रै बेदरालाय एवखांबाय बेदर सुनायखौ नायनि र' एसे बुरजासिन जाबाय नामा एबार रुदबलायबाय अमा बेदर लायबा मा जायोमोन माखासे बयलार गोजा जानोसै आरो नोंसोरो बै प्लास्टिक खोबनायावबो सेंग्रा गथ'फोर जादों बेखौ नायनोसैलै आङो र' आसोलफ्रा माबायदि संनानै जादों बै सेंग्राफ्रालाय र' नायना ओइ फैला बेदरखौ खावनानै लांसै आं जौ लोङो आरो मा बेयो बयलार ओइ सिङावलाय सिख्लाफ्रा मालाय बयलारखौ रुदबलायबाय नैबे सिङाव ज' दंजोबो बयलार बेदर लाबोनानै दोनखाबाय संथ'वाखै दा मोनबा आंखौबो लेंहरदे जानो नै बिसोरनो थेख्लानो जाग्राफ्रा जौ दंना गैया ओमफ्राय आं थेख्ला नङा दे जौ दङ मा जौ रोसि नोंबो लोंगोन आयु थेख्लाफ्रानो जाय लोंखांबाय जोङो आयु जाय लोंखांबाय होमबालाय मा होनो बिदिखौ आं दा नायफैबावगोन दे मोनबा नायफैबावगोन आङो बियो मा आलु बेदर टमेट' गैया टमेट' होबासो बेदरा मोजां जायो दा बियो बयलार बेदराव टमेट' होबा आयु नै ओइ नोंबो जागोन जौबो लोंलायगोन नामासै गथ'फ्रालाय लोगोफोर बे गथ'फोरनि जानायखौ नायनो फैबाय आङो मालाबानो माखासे जाखांनानै थांजोबबाय दा माखासेया एसे खम मोनजादोंनो संनानैसो जाफिननो नागिरबाय जारला गथ'फ्राबो समानै राननानै जानो रोङासै खोमा माखासेया खम मोनजानायनि संनानैसो जाफिननो नागिरबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना ब्लगखौ नायना माबायदि मोनखो दिनै आंनि ब्लगा गथ'फोरनि खाना जानायखौ दिन्थिनायनो जागायबाय आरो दिन्थिनानैनो जोब्बाय नोंथांमोना ब्लगखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो उननि ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन